थारैनो जोंनि बुंनाय बायदि खालायनायानो हामसिगोन नामा? बे 50 बोसोर जानाय बोरायजोंनो हाबा जानायानो हामसिगोन नामा? बे गाज्रि समाव बे 50 बोसोरनि बोरायजों हाबा जानायानो आंनि थाखाय मोजां जासिगोन नामा? साननो गोनां खोथाया जाबाय, दा आंनाव गरसे फैसाबो गैलिया। आं मा खालायनो, आंना सिटुएसनानो गाज्रि। दा आंना मेडिकेलाव थांनो फैसा गैयानो गरसेबो, मुलि जानोबो फैसा गैला। दा मा खालायनो आं बे उदैयाव थानाय गथ'खौ? सान्थि गैला बे जिउआव। मा खालायनो आं? गुबुन अपसनबो जेबो नुवाखै आं। इसिबां गिदिर प्रब्लेम, उदैयाव दङ गथ', गरसे गैया फैसा। बिफा जानो गोनां जायखौ मोजां मोनोमोन, जायनि गथ', बेबो जिउ खोमाना लाबाय, बेबो संसाराव गैला। जोमैया बुंदों बेनाव बे बोरायनि, बे 50 बोसोर जानाय बोरायनि कन्टेक्ट नाम्बार दं होननानै। दा जेनेबा कन्टेक्ट नाम्बारा बेथ' बानायनाबो होनो हागोन होननानै बुंदों बे बोरायजों। बाट बे बोरायजोंलाय आङो मा होननानै हाबा जानो? बेबो मोनसे खोथा। नाथाय आरो गुबुन फारसेथिं अपसनानो जेबो गैला। फिसाजोआबो आंनि बैसोनिबा। आंथ' 20 इयार्स जासिगोनसो, जायाखैयानो। अ गड, बे बोराया 50 बोसोरनि, आं आरो 20 बोसोरानो जायाखै। आंनिख्रुइ माथो 30 बोसोरसो बोराय जागोन। जुगामि, नों जुदि बे समाजाव मोजाङै थांना थानो लुबैदों, धोन सम्पतिनि सायाव थानो लुबैदों, धोन सम्पति, बिल्डिं, गारि गुरा आरो गावनि गथ'खौ जुदि सोरबा बिफानि मुं होनो लुबैदों, बे बोरायजोंनो हाबा जानायानो हामगोन। आरोलाय बे बोरायालाय 50 बोसोरानो जाबायबा आरोलाय सानबेसे थांना थाबावगोन? ओरैनोबाबो दानि मानसिफोरा 60 बोसोरफोरावनो थैयो बांसिन। 55, 60 खुथुरासिथिंथ' थायानो। डायबेटिस, प्रेसार, माबा सुगार बेफोरखौ जानानै थाबनो थैयो। बे बोराया थाबनो थैगोन। थैब्ला आंहा हाबा जाफिनगोन, माथो जाथों? औ, बे बोरायजों आं थरिना बेजों मोजां मोननानै हाबा जागोन। आं बेखौ मदलबनि थाखायसो हाबा जानो नागिरदों बेजों। आरो दाना जुगा आगोलनि बायदि नंलासो, सोलायजोब्बाय मानसिफोराबो। फैसाल'सो नांगौ। सोरबा सेंग्रा मानसियाबो आं बैसो जानायनि उनावबो, गथ' गथाय थानायनि उनावबो आंहा जुदि थाखा फैसा थायो, धोन सम्पति, गारि गुरा थायो, बे सेंग्रा मानसियाबो मोजां मोनगोन हिनजावफोरखौ। दाना बेबायदिसो धोन सम्पति, स्टेटासफोरखौसो नायो, सोरहा बेसेबां मा दङ। आरो बे 50 बोसोरनि बोरायखौ आं थरिना मोजां मोनगोन? आं जास्ट आंनि नांगौनि थाखायसो बाहायगोन। बेखौथ' आं मोजां मोनखाया। बेखौनो मोनसे डिसिजन लाबाय आङो। आं जोमैजों रायज्लायनानै बे बोरायनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै बोरायजों बे मोनसे दानावनो हाबा जानांसिगोन। जल्दा जल्दि जेसेबां थाब हायो, होमब्लासो बे बोराया आरो खाथि खालानि जेसेबां समाजनि मानसि दङ बिसोरबो शक जानाय नङा आंखौ। बे गथ'खौ बोरायनि सानगोन। येस, आं बेखौनो खालायसिगोन दा। बेनि अनगायै आंहा जेबो लामा गैला। सोरबा बोराय 50 बोसोरानो जा, खाना खुज्रा बेंगा बेथा जायानो जाया मानो, थाखा दङ, फैसा दङ, धोन सम्पति दङ, बिनिफ्राय आरो मा नांबावगौ? गथ'नो बिफानि मुं होगोन आरो मा नांबावगौ? आं बेजोंनो हाबा जानोसै, बोरायजोंनो। बोराय जाबाबो दरखार गैया। सोर बाला मोनथिनोसै आंनि गथ'आवदि रनिनि गथ' दङ, बे बोरायनि नङा। हाबा जानायनि उनाव हौवानि गथ' सानखागोन। सम थानायावनो हाबा जागोन, बेनिखायनो आं बे दानावनो हाबा जानोसै। दाख्लैबावनि सिगां माबा बे गथ' फिसाफोरा आरो डिस्टार्ब खालायबावदों नामा नोंखौ? होआखै आब', बिसोरो गिनानै दंखायो। आंनि खाथियावबो फैयाखै। नोंनि खाथियाव फैबावनो बिसोरो? जाद' मोना फैखादों आं बिसोरखौ। जिंसि बायजासे बुखागौमोन आङो आरो नोंखौ माबा मोनसे खालायबावनायबा। बिमा बिफा जेबो सिनायखाया आं। औ, नोंखौ गिदों आब'। आंखौ गिनांगौआनो, रागा जोंबा देन्जारसोखा आङो। बेनिफ्राय नोङो बेफोरबायदि मानसिफोरनि खाथियाव थांखानांला आरो लोगोबो जानांला। फरायल' मोजाङै। बांद्राय लोगो जानाय मानायफोराव बारा इन्ट्रेस्ट खालायनाङा। औ, जाखाया आङो। आब', आंनो सानखान्थि खालायना होनांगौमोन मोननैसो, आं बुजियाखै। नों बानायना होनोना, फोरोंनो आंखौ? मेथ्स? नै, आं मेथ्सखौ बारा रोंबाङा। आं माबाखौ बुंथां, लैथो आब'खौ। एमान गिदिरानो रोङा? रोंबाङालै आङो। आं सानखान्थियाव फेलसो जाबाय थायोमोन। रोंथारा आं बेखौ मोजाङै। दाबोसो रोंबाव आङो, राननायखौनो बावगारलायलांबायसो। थां, आब' लैथोआ रोंगौ, थां। बिसो रोंगौ, मेथ्स मास्टार। टिउसनबो लायो बियो। थां, आब'खौ माबाय थां, आब'खौ सों थां। दे होमबालाय। आबा, रनि, आंखौ निमाहा हो फिसा। गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बाय। आंनो बांद्राय देखायामोनब्ला आं जुदि जुगामि आरो हाबिलानि एसेबां खोथाफोरखौ साननाय नङामोन। हाबिलाखौ नोंजों एसेबां गोजान खालायनो नाजानाय नङामोन। दिनै आंनि फिसालाया आंनि मेगन सिगाङावनो थागौमोन।
दिनै रनिया थैनाय नङामोन आंनि थाखायनो जाबाय नोंनि आत्मायाबो आंखौ निमाहा होनाय नङा फिसा आंनि थाखायनो नोङो बे संसारनिफ्राय गोमालांबाय आंनि बे मोनसे गोरोन्थिनि थाखायनो मानोदि आं बेबायदि खालायनाय हमस' हायासै रादानोबो जेबो खिन्थाहरासै आं बेनि फिसाज्लायादि बे संसाराव गैला मा होनना खिन्थानो आंबो बेबो बिफा जानानैबो जेबोनि खामानियाव फैयासै जेबो दायित्व गावनि मावनांगौ बायदि मावासै आं जेरैबायदि जाबाय आं आंनि गावनि फिसालाखौनो बुथारबाय थिग बेबायदिनो रादायाबो गोबां गोरोन्थि दङ रादानि थाखायबो जादों नोंनि खाफालानो गाज्रिमोन खोमा जायनि थाखाय नों बिफाखौबो मोजां मोनासै आरो बिमाखौबो मोजां मोनासै नोंनि बिमा बिफाया मोजां जानायमोनबा जोंफोर मोजां जानायमोनब्ला नों दिनै थांनानै थागौमोन जोंफोरनि गेजेराव रादायाबो रनिखौ फैयाखै होननानै आगोलनो खोन्थाहरदोंमोन आं थेवबो बिबो खबरखौनो लानो फैयासै नोंनि बिफायाबो नोंनि थाखाय जेबो अननाय गैयामोन फिसा जेबो खबर लाखायामोन मा मोनथिगौ नों रादाय नोंनि फिसायादि बे संसाराव गैला थैबाय नों मायबा खबर दङ खेबसे फन खालामनानै सोंनोबो रनियादि गैला नोंहा मायबा खबर दङ गावनि फिसाफोरजोंसो रुजुनो मिनि मिनि संसार जागासिनो नोङो नोंबो सानसे समाव नोंनि गावनि फिसालानि अननाय मोननाय नङा नोंबो गारना थांजागोन फिसाफोरजों बयजोंबो आंनि फिसालाया दिनै आंनि गोजान जाना थांबाय नोंनाबो थांगोन उन्दैनिफ्रायनो आंनि फिसाया बिफानि अननाय मोनासै उन्दैनिफ्रायनो आंनि फिसाखौ आलादा खालायना लानानै नोंबो फिसानि अननाय मोननाय नङा रादाय आं जेरै गाबनांदों दा नोंबो गाबनांगोन मादै जाजोब्बाय आदा रनिनि संनायफोरा बावनो हासिगौ थांना थानाय समावदि आं आंनि फिसानो बेबायदि ओंखाम बावनांगौ जागोन सानाखैमोन आङो दिनै थांना थानायमोनब्ला बेखौ सं बेखौ सं होननानै बेसे बुंगौमोन रागा जोंनानै मिनिनानै दिनै नोंनि फट'नो बावनो जाबाय नोंनि फट'नो बावनांगौ जासिगोन फिसा ना गोरान बाथोनखौलाय देबायना देयासै नों दे बेसे जानो मोजां मोनोमोन बेखौबो बावनांगोन देबाय मादै जाजोब्बाय गासिबो बावबानो जासिगोन आदाया जा मोजां मोनोमोन संजोबखादों थौ होमब्लालाय रादाय दिनै नोंनि फिसानि थैनायनि बावनाय सान दिनै नोंनि फिसालाया जा जानो मोजां मोनोमोन बेफोरखौ बावजोब नागिरदों आं मानोना मानसियाथ' गैला बेखौनो बावनानै बेनि आत्माखौ सान्थि मोननोसै आरो थांना दासान्दि समावथ' नोंबो सान्थि अननाय होआसै आंबो होआसै फिसालाया थैलांगारबाय ओइ जोमै बे पलिटिसियान बोराया आंखौ लांमारगोन नामा आयौ नों थांमारगोन सानबाय आरो नोंना बयफ्रेन्डा माथो जागोन आंना बयफ्रेन्डा ब्रेकआप जाबाय मानो बिसिनि फेमिलिया बिमा बिफाया लाङानो धोनिना मालाय बिफायाबो रेलवे साख्रि मावो बिमायाबो मास्टार जोंबायदि गोरिबखौ मालाय लाङानो जोंबायदि गोरिब सिख्लाखौ बिहामजो लाङानो बेनिखायनो आंबो देखायगोन बे बोरायजों हाबा जानानैनो आंनि बयफ्रेन्डाबो बिमा बिफानि सिङाव थाग्रासोना आंखौ लाङानो मालाय बिमा बिफाया लाङाबा लाङानो बेनिखायनो बे बोरायजोंनो हाबा जाना देखायसिगोन आङो थांमारथारसिगोन होनबा नोङो बिहारि जानानै बे 50 बोसोरनि बोरायजों औ बिहारि सिहारि मा दङ आरो बेहालाय हिनजाव थाखायाना माथो जारिखाय साबे खिन्थु बोराया गुन्दासोखा खिन्थु गुन्दा मोनथियाना आं बेफोरखौ गुन्दाबाबो मालाय हिनजाव सासेल'सो माथो माने गुन्दा माने माबा आरो सिख्लाफोर नुबा माबोरैबा खालायो आरो खालायथों दरखार गैया हौवा जाथिफोरालाय बेबायदिखा बयबो दा नों बानायना होमारगोन ना होमारला आंनो बे बोरायजों बानायना होगोन साबे खिन्थु आंनो खिन्थु एसे माबा होनांगोन खरसा होबाय थानांगोन नोंनो मालदार हौवा बानायना होनो नागिरदों आङो पलिटिसियान गंब्रै गंबा गारि गोनां फैसासेयानो उन्दुनो हागोन आंनो खिन्थु खरसा होनांगोन नोङो माने गेजेर आरोना जागोनहाय फाग्लि नोंबो बेखौनो बुंबाय थादों बानायनानैथ' होथ'नो बानायनानैल' होग्रोथारदो आंखौ थांग्रोनोथ' बोराय लोङानि न'आव फैसानि सायावनो उन्दुबा नोंनोबो हरगोन आरो गांलाबनो
र' होनबालाय आङो गाबोन रायज्लायगोन र'। है गाबोन नङाहाय बाल माने एसे लेट खालामनो नागिरदों नोङो आंहाबा मा जादों दिनैनो रायज्लाय। आयौ फाग्लि नोंहालाय मानोथो इसेबां हाखु दाखु ख्लाब ख्लाब जाखो? ओमफ्राय नांगौहाय आंना बयफ्रेन्डनि सिगांनो हाबा जाना देखायनांगौ आंहा। देखायनांगौ ना बयफ्रेन्डनि बिमा बिफानो बयफ्रेन्डनो बियाबो मालाय हाबा जासिगोन बिनि सिगांनो आङो मालदार आं बे बोराइजों हाबा जानानै गारि गिदिराव गाखोनानै स्टेटास होना देखायनांगौ आंहा। रायज्लायगोन दा ओंखाम जाखांना रायज्लायगोन होनबा। नै बोराया खिन्थु सेक्सिफोरखौसो फसायो दे एसे सेक्सि ड्रेस गाननानै फट' खेबजा दा बेनिफ्राय आंनो वाट्सएपआव हरनानै बोरायनो हरगोन आं माबायदि सेक्सि गाननांगौ। आयौ फाग्लि सेक्सि होनबा बुजिया नामा बोराया एसे माबोरैबा होनना बुंखादों माथो एसे माबा गानब्रा मेगनाव नांनाय। बोरायानो गुन्दा मारसि खोमा। दे जागोन गानगोन दे। बोराया थारमाने हाराम जादासखा देन्जारसो सिम्पोलफोरखौ पसन जाया गुसुं गाननायखौसो पसन जायो गुन्दा बोराया। बेनि गुन्दा बाहेर खालामजोबगोन र' आंखौ हाबाल' जानो हो। हानाय नङाहाय नोंजों बोराया बे बोरायखौ मोसा होगोन आङो मोसा। आंनि फिसाया जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थाथों। इसोर भगबान आंनि फिसानि आत्माखौ सान्ति हो। बे जेरावखि थाया मानो मोजाङै सान्ति थाथों। आबा नों मोजां मोननायखौ संजोबदों आं। नोंनि आत्माया सान्ति मोनथों गोजोननाय मोनथों एसे। मा खालायबावनो आरो आं जेबो खालायनो हायासै। नोंखौ आं सुथुरफोरनि आखाइनिफ्राय बासायनो हायासै फिसा। बेखौनो जाफैदो नोंनि आत्माया। आदा नोंनि आत्माया जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थाथों। फैगौ जोनोमावबो नोंखौनो बिदा महरै मोनथों। आदा आं मायबा गोरोन्थिफोर खालामफ्लांदोंमोनब्ला आंखौ निमाहा हो आदा।